खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड'जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों दा नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं नोंथांमोननो बे साख्रिनि बागै मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगौ जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन जोंहा सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बिनि बागै नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो लोगोफोर गिबियावनोथ' आं नोंथांमोनसिम आर'ज खालामो एबा रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेबादिनो आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना सानफ्रोमबो मोनबाय थानो हागोन बे चेनेलनि गेजेरजों लोगोफोर जोंहा बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट एबा नटिसआ ओंखारना फैदोंमोन 19 जुलाइ खालि दा जोंहा बेहाय साख्रिनि भेकेन्सिया मा दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेजों लोगोसे सेलारिखौ आं खोन्थाखानि जोंहा फार्स्ट साख्रिनि नामा जादों एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार दङ ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव फाइनान्स एन्ड एकाउन्ट अफिसार बे मोननै साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिया बेसेबां मोननो हागोननो लेभेल 10 नि जोहै नोंथांमोना बे सेलारिखौ मोननो हागोननो 15,600 निफ्राय नोंथांमोननि सेलारिया जागायजेनगोन बेनिफ्राय 39,100 सिम नोंथांमोननि सेलारिया बे जाहैगोन होनना बे बुंदों बे सेलारिया मास हिसाबै नोंथांमोना मोनगोन ग्रेड पे हिसाबै बेहाय 5400 होनाय दङ लोगोफोर दा जोंहा लोगोफोर एप्लाइ अनलाइना 23 गाबोननिफ्राय जोंहा स्टार्टआ एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन गाबोन जोंहा 23 जुलाइ 11टानिफ्राय जोंहा फुंनि 11टानिफ्राय एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन दा बेनिफ्राय जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 23 आगष्ट 2021 बेलासिनि 5 PM आव बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोननो दा नोंथांमोना गाबोननिफ्राय बे साख्रिखौ एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन दा बेहाय एग्जामनि डेट बेफोरखौ बेहाय होआखै जोंहा जायखिजाया अनलाइन एग्जाम जागोन नालाय फार्स्टआव दा बे अनलाइन एग्जामा जोंहा अक्ट'बरनि 10 तारिखआव जागोन होनना बे डेटखौ बे मेनसन खालामनानै दोनखादों नाथाय बे लोगोफोर पस्टपनबो जानो हागौ माखासे जाहोननि जाउनाव एबा कभिडनि जाहोनावनो जानो हागौ जायखिजाया बे डेटखौ होना दोनखादों आरो जोंहा बे 10 अक्ट'बरावनो जागोन जुदि बे कर'नानि माबाया केसफोरा एसे डिक्लाइन थायो अब्ला बे एग्जामा बे डेटआवनो जागोन दा बेनिफ्राय जोंहा डिसक्रिपटिभ टाइप एग्जामिनेसन टायार 2 बेखौ उनाव बिथांमोना नटिस हगारगोन माला जागोन ओमफ्राय इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट बेखौबो लानाय जागोन नालाय बेखौबो बिथांमोननि डेटआ बे मेनसन खालामाखै जायखिजाया बेखौ बिथांमोना उनाव लानाय जागोन दा बे साख्रिनि भेकेन्सिफोरखौ आं नोंथांमोननो बे मोजाङै खोन्थाग्रोखानोसै दा जोंहा फार्स्ट नाम्बाराव दंमोन एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार दा बेनि थाखाय गासै 44टा साख्रिनि भेकेन्सि दङ ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव साख्रिनि बे पस्टआ दंमोन जोंहा फाइनान्सियेल एन्ड एकाउन्टिं अफिसार दा बेनि थाखाय जोंहा 21टा साख्रिनि भेकेन्सि दं साख्रिनि आं सेकेन्ड नामखौ खोन्थानि फाइनान्स एन्ड एकाउन्ट अफिसार लोगोफोर बेनि थाखाय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया 21टा दङ दा नोंथांमोना बे नायबानो जाबाय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ बेखौ नोंथांमोना गावबागाव केटेगरियाव एसे नायबानो जाबाय दा बेखौ फरायनायखौ आं नोंथांमोननो खोन्थानि फरायनाया नैबे फार्स्ट एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार साख्रिनि थाखाय फरायनाया ग्रेजुवेट जानांगौना नोंथांमोननि बे ग्रेजुवेटआ साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना माने ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना बे ग्रेजुवेसनाव 55%नि खम जानो मोनानो नोंथांमोनाव 55%नि एसे बारा जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन होनना बे बुंदों ओरैनोथ' बियाखै जेनेबा नोंथांमोननियाव कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन होननानै जायखिजाया नोंथांमोना कम्पिउटारखौ मिथिनाय जानांगोन आरो एबा रोंनाय जानांगोन सेकेन्ड साख्रिनि पस्टनि थाखाय जोंहा फाइनान्स एन्ड एकाउन्ट अफिसार दंमोन नालाय दा बिनि थाखायबो फरायनाया सेम टु सेमानो नोंथांमोना माने डिग्रिखौ पास जानाय जानांगोन माने ग्रेजुवेटखौ पास जानाय जानांगोन मार्कआबो नोंथांमोना बे ग्रेजुवेसनाव 55% मार्क्सनि बारा जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेहायबो नोंथांमोना कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन माने नोंथांमोना कम्पिउटारखौ मिथिनाय एबा बुजिनाय जानांगोन दा बेहाय डिजायरेबल क्वालिफिकेसन होनना बुंदों स्पेसियलिस्ट फाइनान्स एकाउन्टिं कमार्स बिथांमोना बांसिन माने पोस्ट ग्रेजुवेसन लेभेलनि बांसिन केन्डिडेटफ्रा बिनि थाखाय माने साबसिन जागोन आरो एप्लाइ खालामबा नोंथांमोना सुबिदाखौ मोनसिनो हागौ नोंथांमोना बयबो माबानि एग्जामफोराव नोंथांमोना माने एसे एक्सपिरियेन्स गोनां जागोन आरो बे लोगोफोर दा बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा बेहाय होनाय जादों एग्जाम सेन्टारा जोंहा गुवाहाटियाव जागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ गुवाहाटियाव हैनांगोन एग्जामखौ फार्स्टआव जोंहा अनलाइन एग्जाम जागोन नालाय दा बे बैसोआ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां जानांगोन ना खमसे खमबाबो नोंथांमोननि बैसोआ 2 बोसोर जानांगोन बे साख्रि आरो हौवासा हिन्जावसानि खोथा गैया बेहाय 2 बोसोर जानायनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा एसनि रिलेसन होननाय लोगो दङ बेहाय जेनेबा 5 इयार्सनि एसनि रिलेसन होननाय दङ SC ST बिथांमोननि थाखाय अब्ला नोंथांमोना सानबानो जाबाय जोंहा 5 इयार्स बा जोंहा नैबे 30 होदोंमोन ना 35 इयार्सनि सिगांनि गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन 2 बोसोरनिफ्राय जागायनानै 35 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना SC ST केटेगरियाव गोलैयो दा बे दङ जोंहा एप्लाइ खालामनाय समाव माखासे एप्लिकेसन फिस होनो नांगोन नोंथांमोना नायनो हागोन ने आनरिजार्भ OBC EWS बिथांमोना 480 होनांगोन एग्जामिनेसन फिस हिसाबै रेजिस्ट्रेसनाव बिथांमोना 20 रुपिस होनांगोन गासै टोटाल बिथांमोना 500 होनांगोन नाथायबा जायफोर बिथांमोना वुमेन SC
जायखौ जोङो शिड्युल कास्ट होनना बुङो, एसटि जायखौ जों शिड्युल ट्राइब, पार्सन विथ बेन्स अफ डिसेबिलिटि बिथांमोना एग्जामिनेसन फिस होनाङा, बिथांमोना मात्र रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव जेब्ला एप्लाइ खालामो बे समाव नोंथांमोना 20 रुपिस होनांगोन, माने 20 रुपिसखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन फिस हिसाबै होनो नांगोन। बे जोंहा फार्स्ट नाम्बाराव एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार साख्रिनि थाखाय, दा सेकेन्डआव दङ जोंहा फाइनान्स एन्ड एकाउन्ट अफिसार पस्ट, बिनि थाखाय बे सेम टु सेमानो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन ने। आनरिजार्भ अफिसि बिथांमोननि थाखाय दहायनि गोजौनिजों सेम टु सेमानो, एससि एसटि बिथांमोननि थाखायबो एखेयानो, एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना 20 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लिकेसन फिस हिसाबै। दा बेनिफ्राय गाहायाव फैयोबा नोंथांमोना बे माखासे डिटेल्स होनाय दङ, माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। एप्लाइ अनलाइन लिंकखौ लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय। गाबोननिफ्रायनो जोंहा एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन नालाय, दिनैथ' नोंथांमोना समबो गैखाला, गाबोन नोंथांमोना 11टानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन। दा एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबा चेक खालामनो हागोन। जेनेबा क्लिक हियार टु एप्लाइ होननाय मोनसे लिंक होनानै दोनदों आं भिडिअनि डिसक्रिपसनाव, नोंथांमोना जाहाथे बयबो बे थांनानै एप्लाइ खालामहैयो। आरो बेजों लोगोसे लोगोफोर एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना जाहाथे बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनो नागिरो, मोजाङै डिटेल्सै फरायनानै नायो बे मा होनाय दङ। बेखौ जुदि नोंथांमोना नायाबा उनाव माबाफोर प्रब्लेमबो जाहैनो हागौ, बेनिखायनो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। आङो बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, बे क्लिक हियार टु एप्लाइ बेहाय थांबानो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौबो डाउनलड खालामनो हागोन। बे माखासे इन्सट्राक्सन होदों, जेनेबा माबोरै एप्लाइ खालामनांगौ, डकुमेन्ट्सखौ मा होनांगौ, बेहाय बेखौ मोजाङै होदों। नोंथांमोना बे फारि फारि नायनो हागोन। नै लोगोफोर डकुमेन्ट्स साबमिट मा नांगौ, मेट्रिकनि सार्टिफिकेट, मार्कशिट बेखौबो होनांगोन। आरो बेजों लोगोसे डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौबो बे होदों। नोंथांमोना बेखौ जाहाथे एप्लाइ खालामनो नागिरनाय केन्डिडेटफ्रा बेखौ मोजाङै नायो। आरो लोगोफोर आंथ' हास्थायखायो नोंथांमोना गासिबो केन्डिडेटफ्रानो, एलिजिबोल केन्डिडेटफ्रा बे साख्रिखौ बयबो एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। दा बेखिनियानो लोगोफोर, माबाफोर सोंनांगौ दङबा एबा माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय, आं रिप्लाइ होनो नाजागोन। आरो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामदो, जाहाथे गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामलायनो हायो। दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबायदिनो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। गोजोन्थों।